रायजोफोर नोंथांमोननि गेजेराव नैथि खेबनि थाखाय मेम्स रिभिउ खालामनो गुसिंग्रा आरो आंजों मोद्ला मोसि संला मंला नुजाफैलायबाय। मजा आएगा मजा आएगा दे बाबा ओइ रब्रा माइसि अधैर्य माखौथ' बखिबाय थानांगौब्रा दे लागावदो आच्छा जों जागायनोसै। नायनानै मोजां मोनबा लाइक एन्ड शेयार खालामना होलाबायलै आरो कमेन्ट खालामना दाबाव। दे गुसिंग्रा दे नोंनो हख्लायग्रोना होदो गरम दे होनबालाय आंनो लागावना होग्रोनोसै। डियार एक्स गार्लफ्रेन्ड नोंनि हाबायाव आं जागोन डिजे वाला दामना होगोन नोंनि आंनि गल्ड रेकर्ड केला। गोसोनि दरजाया गेवना थाबाबो रावबो नुवा लंपेन्टसिम गेवना थाबाबा हले बयबो नुयो घेन्टानि। हटेल एबा रेस्टुरेन्टआव हाबैब्ला जाखांनायनि उनाव जाय लोगोआ फैसा होनाय समावसो आखाइ सुनो थांफ्लायो शास्त्रआव बेखौनो बुङो हारामि हारामि। जेरै नोंबोथ' बिदिनो गुसिंग्रा जाखांनायनि उनावसो दिनै फैसा गैथ'वालै नोङो थ'दो बुंना लायो सालाया। दाय जावलायबाय इमान रायजोफोरनि सिगाङाव अपेन लाइसेन्सिं खालामनो हाब्रा। आच्छा नेक्स्ट जुदि ब्रेकआपनि उनावबो खन्थाइगिरि रोजाबगिरि एबा दुखुनि मेथाइ खोनासङाखैब्ला अब्ला बिनि मोजां मोननायाबो नंखायसोमोन। आं सासे बुरैखौ लामा क्रस खालामहोदोंमोन बेखौनो सोरबा मूर्खआ फट' साबाय खुमाना मेम्स बानायगारबाय आरो स्टेटास दोनबाय जे मोजां मोननायाव बैसोनि सिमा गैया होनना। मानसिफोरा बोरै प्रप'ज खालामोथाय आंथ' ओंखाम जानायाव ओंख्रि बिदेरना जानोबो बिराद लाजिनाय मोनो। जुदि नोंनि मोजां मोननायखौ गुड नाइट सना जिउ बुंनायनि उनावबो जुदि अनलाइन नुफिनो अब्ला बुजिखादो नोंनि दखानाव रेसन जानानै गुबुन दखानावबो सिनि जानायनि थान्दा दं। मालाय साइन्टिस्टफ्रा अखाफोर मंगल ग्रहफोर मानि दै नागिरना मोनहैलायबायनो नाथाय आंहा दिनैसिमबो गोसो थोनायखौनो नागिरना मोनला। उन्दै समाव सोरबा आइ लाभ इउ होनब्लानो मास्टारनो खोथाना होग्राफ्रा दिनै सिंगेल जाना गाबबाय दं साला। टिकटक लाइकि भिडिअ बानायना गावखौनो हिर' हिर'इन साननानै लानाय आरो भारा न'आव नालेंखर फुलि गायनानै मोनजागोन होनना सानना लानाय एखे खोथा। जेरै आंगुरखौ मोनजायैनि सियाला आंगुरा गोखै होनना बुङो थिग बेबादिनो सिख्ला पटायनो हायै सेंग्राफोराबो सिंगेल इज दा बेस्ट होनना बुङो। जौ लोंनानै लिभारखौ बरबाद खालामगोन थेवबो सिख्ला गोसथोनानै लाइफखौ बरबाद खालामा। जिएफआ बिदिसो जानांगौ सोर मा बुङो बुंथों सना टेनसन लानाङा न'खरफोरा गनायाबालाय प्रेगनेन्टल' खालाम आंखौ। लोगोनि ब्रेकआप जानायखौसो नेगासिनो दं आङो जाबाथ' लोगोनि एक्सबाबो लासाबलाबायनोसैलै। सैथो बाथ्रा आथिखालनि सिख्लाफोर माइरंनि माइ गाबखौबो बासिनो रोङा बा सेंग्राफोरखौबा माइ गाब बासिनाय बायदि बासिबाय थागोन उनाव माइ गाबनिखौ गाज्रिसो बासिनानै लायो। सेंग्राफोर नोंसोर उन्दु उन्दु मबाइल थुबाय थास्लायस्लाय गिसिबफोर हेबबाय था उनाव गरम बोथोराव बेफोरखौ फाननानै बिश्वकर्मायाव सिख्ला लाना सिनेमा नायनो हागोन। ओइ आसोल सामथाइ खिया खंखायखाय मा सामब्राम ओइ फ्राय नुयो फ्रेन्डशिपनि उनाव लाभ जानो हायो लाभनि उनाव फ्रेन्डशिप जानो हाया मानोलै? ओइ जाम्बा मानोना मुलिया थैयिनि सिगांसो खामानि होयो थैखांनायनि उनाव जेबो खामानि होआ। गासै सिख्लाफोरनि गोसोआ गाज्रि नंजोबा नाथाय ओरैबायदि गावनि मोदोमाव हाबजाय ड्रेसखौनो गानग्राबो दं। बसा बुंबाय नों गोबाव सम मानो अफिसाव फैयाखैमोन? गेट आउट। सुखिदार नोंलाय माथो राइट इन केपिटेल लेटार बुंनांगौ दिल्लीया भारतनि केपिटेल नालाय बेयावनो थांनानै लिरहैदोंमोन आङो। दानि जुगनि सेंग्रा सिख्लाफोरखौ मा बुंबावनो पहले इस्तेमाल करो फिर विश्वास करो बुंब्लाबो लस गैया। हादैना नामा गान्दौला बर'मोन आधार कार्डआव दा फैदों मान्दावला बोराय। इंलिश फिल्मफोराव मालाय 10 बार किस खालामबाबो गोसथोलायनाय जाया बाट जोंना बेवहाय कलेजफोराव सासे सिख्लाया गंसे फावथेन बिथ'बानो हरसे मेगन मोदै जालायजासे गोसोखांफ्लांबाय थायो सेंग्राफ्रा। गोसोखौ होनो हायाब्लाबो नाम्बारखौनो हरदो नोंनिखौ हरनो हायाब्लाबो नोंनि लोगोनिखौ हरथारदो ना। सासे सिख्लानि गोसो सिङाव हाबनो सानदोंमोन आं बाहेराव जुथा सेन्देलनि मेरला भिर नुना इउ टार्न मारिफिनबायलां।
गार्ल्स कलेजाव एबा बालिकायाव फरायनाय सिख्लाफोरा सम सम गावसोरखौनो हौवा थैजानाय रान्दि हिनजावफोर बादि मोनलायलायो खोमा बे। उन्दै समाव गान्दुलाफोरनि लिन्जायखौ बस'ना जिगाब सोना बिरहोनायफ्रा दासो फाफ्रा नांदों खोमालै, साननायफ्रानो मोनसेबो जाफुंथारला। आंथ' रासिखौनो सोलायना लानोसैसो, बे मोनसेयाव खालि प्रब्लेमल'। सना, नोंनि आंनि मोजां मोनलायनायनि इसारा फोरमायलायनाया मेसेन्जार वाट्सएपआव नङा, जोंनि गोदै बिदि अनलायनायखौ सानैजों फोरमायलायगोन जिमाइलाव जिमाइलाव। सानैजों मोजां मोनलायनायाव सोरबा हेंथा होयोब्ला बेखौ फथायहरगोन सेन्ट्रेल जेलाव सेन्ट्रेल जेलाव। साला SMS रिप्लाय हरनो गोसोबा मोजाङै हर, मा खर'नि फुङाव मोननै, सानजौफुआव मोननै आरो हराव मोननै बेलाय SMS ना टेब्लेट? दा बादिनि गथ'फ्रा दारि रज'यैयावनो हाबा जानोसै, बेनिफ्राय थाव संख्रि बायनो गुजरात केरेलाफ्राव हाथाय खालामहैनोसै। ओइ फाग्लि, एसेबां मोनायाव मानो मेकआप खालामदों? फनखौ फेसलक दोन्दोंमोनहाय, मेकआप गैयैखाय जायाखै। ओइ सामथाय भाइ, मोनसे बाथ्रालै, जेब्ला बे मुलुग संसारखौ नागारनानै थांगोन अब्ला आं आंनि फेसबुक एकाउन्टखौ सोरनो होनानै गालांनांगौ जाखोब्रा सानबाय थायो आङो, सोर नायनांगौ? बेखौनोथ' आंबो सानोलै गुसेंग्रा भाइ। हे इसोर, थैनायनि 1 घन्टा सिगांल' आंखौ एलार्ट खालामना गालांलै, एलार्ट खालामना मिथिहोथार। मबाइल रेस्टर खालामथार गालांनांगौ, आंना डाटा क्लियार खालामथारना गालांथारनांगोन। जाद जादलै नोंबो। ओइ गुसेंग्रा, थांसै जालालै बेयाव मालायनि मेम्सखौ रोनाव रोनाव गुन्दै मोनजागोन। मोनजायावनोथ' इउटुबनि फैसाजों खियाखो जागासिनो। गैयालै, बे गरसे गरनैयालाय मा जानोब्रा। आंनोबा गरसेबो हरा साला, फैदो। साख्रि मोनना बिराद गैयालै बादुला गुसेंग्रा जाबायलै नों। भाइ।